वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायहरनानै लागोन जालायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोखि ना गाइस मोननै टपिकनि सायाव भिडिअ लाबोनो सानदों दिनैहाय खामानि मावनाय आरो जानाय बिसोर मोननैनि गेजेराव दिनैहाय सानसे जागोन आरोखि ना मा भिडिअ लानानै फैनो हायो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ जोबजासे आङो दा थांगासिनो खामानि मावनोहाय थारमाने नैबे जाबाय थारमाने हाद्रिनि थाखाय सिफ्टिनि थाखाय जाहाथे मानसिखौ सिफ्टि लाखिनो थाखाय बेखौ लानाय जादों आं आरो थफसि दं खर'आवहाय गाइसमोन आं नै दा लामाया नैबेजों थांगासिनो आरोखि ना अब्ला भिडिअखौ सुरु स्टार्ट खालामसै आं अब्ला थफाबाय थादो सल' नै आं दा थांगासिनोहाय या दु ओरैबायदि सेल जादों दिनैहाय नै माला जोंना ओरैबायदि सेल जादोंना नै गारि खि गारि हाबफैनानै दंफैयो आरोखि ना नै माल लांफैनो सासे नै इउटुबारआ माबा भिडिअ खालामगासिनो सर्ट भिडिअ थारमाने लडिं होनायखौल' खेबो आरोखि ना बेना नायनानै लादो नै ओरैबायदि दावराव आरोखि ना मेचिन गाबनायजों मानायजों खोनायानो नै भइसआ बांद्राय मोजां खोनाया जानो हागौ गाइसमोन नै ओरैबायदि नै लडिं होयो आरोखि ना ओरैबायदि नै खालि 10 लिटारल' हाबफैयो आरोखि ना थारमाने दामफारल' हाबफैयो आरोखि ना गारिया नै थारमाने ट्रेक्टारबो हाबफैयो आरोखि ना ओरैबायदि नै थारमाने हेभि सेल जायो आरोखि ना माला जों दा जों खामानि मावगासिनो थारमाने ओरै खाथियावबो आरो मेचिन गंसे दंबावो ना जोंना बेनो मा होनो सर्ट भिडिअ हगारगासिनो आरोखि ना बे लडिं होनायखौ आरोखि नै बिदिखौ थारमाने सर्ट भिडिअ हगारगासिनो थारमाने बेनाबो 100 माबा साबसक्राइबार दा आङो मेचिन अन खालामनो फैबाय नै नायनानै लादो नै मेचिन अन सुइचखौहाय थारमाने बल्डारनि आरोखि ना बल्डारनि मेचिननि सुइच आरोखि ना आं नैबेखौ थुबाय नै नैबे गोथाव थुबाय अन जाहैबाय आरोखि ना बिराद गिदिर हैबाय नै थारमाने नैबे बेलनि आरोखि ना बे मोनथामा बेलनि आरोखि ना नै आं दा 1 नाम्बारखौ थुबाय नै गिदिंबाय नैबे गिदिंबाय ओमफ्राय नैबे 2 नाम्बारनिखौ थुनांगौ आरोखि ना एबार सेकेन्डआव आं थुबाय नै 2 नाम्बार बेलनिखौ ओमफ्राय 3 नाम्बार बेल दं आरोखि ना गोजौआव खारखोलांग्रा आं दा थुहरनांगौ बेखौ बिदिनोसै आरोखि ना खामानियालाय अन्थाइ फैयाबा जिरायनो मोनो अन्थाइ फैबा ओमफ्राय बिदिनो मेचिन थुनांगौ आरोखि ना ओमफ्राय बिदिनो दाहाय थांनोसै समावहाय बिदिनो अन्थाइफोर गोलैनायखौ बेलसाजों गारखोलाबायनांगौ आरोखि ना खामानिया बिदिनोसै आं दा 3 बेलखौ थुनोसै आरोखि ना नै आं दा थुहरबाय गिदिंहैबाय आरोखि ना बेबो 3 बेलाबो दा अन्थाइ हाबखोना माखोना हनै बानलुलाबायदों एसे थारमाने हारसिंनो गखायो आरोखि ना अन्थाइयाबो बांद्राय जोंनिया जाम जालाबाया आरोखि ना अन्थाइयाबो बेलाव हाबबाबो दाथ' नुखाबाय नोंथांमोना माबायदि सालायो आरो माबायदि माबायो खामानिफोरखौ मावो दा हाय देखायलांबावगोन आरोखि ना
स्किप खालामालासिनो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय ओरैबायदि हेभि हगारो बेबो आरोखि ना नायनानै लादो नै खामानिया माबायदि थारमाने बेल गिदिंदोंना गिदिङाखै बेखौल' नायबाय थानांगौ आरोखि ना ओरैबायदि खामानिया नायदो नै दलर थांजोबनो मोनो आरोखि ना अनेक गारिया खारखोबाय अन्थाइ लानानै जोंनिया दा सालु खालामसिगोन मेन मेचिनखौ आरोखि ना ओरै नै थारमाने ओंखाम जानायनि टाइम जाबाय नालाय थारमाने ओंखाम जानो लेंहरबायमोन बेनिखायनो जों दा फैबाय आरोखि ना थारमाने सानै थाबोबाय फाला बदल आरोखि ना थारमाने जों दा साथाम फैबाय दा साथामा थाबोबाय जों गासै 7 जन आरोखि ना सासेया ओंखाम संफैग्रोदों आरोखि ना दहाय फुङावनो नै दा नायदो रुमफोरनि जायगाफ्रा माबायदि आरोखि ना नायदो आरो सिगांनि भिडिअआवथ' नुखाबाय जानो हागौ आरो आं ओंखामबो संफैयो आरोखि ना ओरैबायदि नै जायगाफ्रा थारमाने बे रुमखौ नागारनानै थांनांसिगोन होननाय खोनादों आरोखि ना बैयावहाय थारमाने नै बाहायबो अन्थाइ ब्लास्टिं होनोसै आरोखि ना नै जायगायाव नैबे जायगायाव आरोखि ना नै नायनानै लादो माबायदि अब्ला आं आखाइ सुनानै लागोननि ओमफ्राय ओंखाम जानानै लागोननि नायदो नै मोनायाव बेसेबां खस्थ'यै सालायनांगौ आरोखि ना मेचिनखौ मोनायाव सालायोब्ला आरोखि ना अर सायनांलायो नै ओरैबायदि अर सायनांलायो आरोखि नै लोगोफोर नै मोनायाव सालायनायाव माबायदि खस्थ' आरोखि ना जोबोद गोजाङो बाराबो खोलो नाङो हाजोखायनो जायगाया हाजोखायनो जोबोद बार खोलो नाङो आरोखि ना ओरैबायदि नै खोमसिजोबो आरोखि ना दा जादों हरनि 11था जाबाय आरोखि ना औ 11:30 जाबाय 12थायानो जासै गासिबो नै नायदो ओरैबायदि अर सायनांलायो आरोखि ना नै नायनानै लादो बेसेबां खस्थ' मोनायाव सालायबासो खस्थ' जायो आरोखि ना गोजांनायजोंनो